दिनै जोङो 8थि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो होदों। मेट्रिक माने फार्स्ट डिभिजन पास जानाय फरायसाफोरखौ जोङो बरायदों। दा बे हाबाफारियाव जोंहा जोंनि ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि बे ओनसोलनि स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो मोनसे सांग्रांथि होनायनि असिलाजों आरो मोनसे बादायनाय बे मोनसे साननाया फैथों बे मिजिंखौ लानानै जिहेथु मुगाया बादायलु मुगा ओंखायनो बादायनाया बयनिबो गोसोआव जायगा मोनथों बेखौ मिजिंथिनानै दिनै जों देरहासार बान्थाखौ होयो। जिहेथु बेवहाय जोङो माखासे सोलोंथाइनि बाथ्रा रायलायनो होननानै जोङो हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोंहा आलासि मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सारखौ आरो बिथांनि जे बिबुंथि बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्राबो निस्सय माने बिथांमोनहा हमदांनो हादों बा सोलायनाय फैगोन जों मिजिंथिदों आरो इयुनाव जोङो बे ओनसोलनि सोलोंथाइनि थासारि बेखौ गोजोङै खालामलांनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसा आरो लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौ बा जों गासै समाज नाङैनो जोङो खामानि मावनांगोन आरो जौगानाय फारसे बयबो गोसो होनानै माने खामानि मावनांगोन। गावबागाव बिबानखौ गावबागाव लानांगोन। दिनै फरायसाफ्रा फरायनायनि बिबान, फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबान, गारजेनफ्रा गारजेननि बिबान आरो समाजा समाजनि बिबानखौ लानानै सोलोंथाइनि मानदान्दाखौ जों बारायहोनो हागोन बे मिजिंखौ थिदों आरो आं खावलायहरदों जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाहाथे सोलोंथाइखौ बयबो मान होनानै बयबो बिनि थाखाय सांग्रां जायो। आं बेखिनिखौ खावलायहरदों।